तामुलपुर हाग्रा बिफाननि गोख्रों सिग्रोमनाय दंफां मिलजों लोगोसे गोबां बिबांनि दंफां बोखांदों। सिग्रोमनाय समाव तामुलपुर हाग्रा बिफाना गोबां बेसेन गोसा दंफां बोखांनाय जायो। तामुलपुर फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय काउरू बाहायाव हाग्रा बिफाननि सिग्रोमनायाव गंथाम आयेन बेरेखा दंफां मिलफोरखौ बोखाङो। मख'नो गोनांदि तामुलपुर फरेस्ट रेन्जनि रेन्जार कमिसनार बर'नि दैदेननाय मोनसे हानजाया गोलाव समनिफ्रायनो आयेन बेरेखायै दंफां हाग्रा मिलफोरखौ बोखांबोबाय थादोंमोन। थिग बेबायदिनो दिनैबो काउरू बाहायाव थानाय आयेन बेरेखायै दंफां हाग्रा मिलफोरखौ बोखांनाय जायो। हाग्रा बिफाना गंथाम मिलफोराव आयेन बेरेखा दंफां हाग्रा मेसिन खर' जेनेरेटर बिलफोरजों लोगोसे गोबां लाख रांनि दंफांफोरखौ बोखांनो हायो। तामुलपुर हाग्रा बिफाननि आरो काउरूबाहा पुलिसनि हेफाजाबाव बे सिग्रोमनायाव गोबां लाख रांनि दंफांजों लोगोसे आयेन बेरेखा मेसिनफोरनि आगजुफोरखौ बोखाङो। আমি আজি নিচেই পুৱাই আমি এই কাউৰবাৰা অঞ্চলত আমি আমাৰ যি গোপন সূত্ৰৰ মানে আমি চ'ৰ্চ লাভ কৰি আমি আমাৰ কাউৰবাহাৰ আউটপোষ্টৰ পুলিচ আৰু প্লাছ আমাৰ কুমৰিকাটা ৰেঞ্জৰ ষ্টাফো আছিলে আৰু আমাৰ তামোলপুৰৰ ষ্টাফ আছিলে। আমি একেগোট হৈ আমি নিচেই পুৱাই মানে আমি ৰেড কৰিলোঁ এইখিনি জেগাটো। ইয়াৰ পিছত আমি এতিয়া 3টা অবৈধ মানে কাঠফলা মিল আমি জব্দ কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ। এই মিলৰ লগতে আমাৰ জেনেৰেটৰ মিলখিনি আছিলে আৰু কিছুমান চনটিম্বাৰ আৰু লকছখিনিও আছিলে। ভৱিষ্যতে চলাব নেকি? হয় হয়, আমাৰ সেইটো অনাগত দিনতো চলি থাকিব। মই যিখিনি মানে সেই অবৈধ মিলৰ যিখিনি মানে ইলিগেল কাম কৰি আছে তেখেতসকলক মই ক'ব বিচাৰিছোঁ, আপোনালোকে অতি সোনকালে এইটো বন্ধ কৰক, বেন কৰক, নহ'লে আমি কঠোৰৰ ওপৰত কঠোৰ মানে পদক্ষেপ ল'বলৈ সক্ষম হ'ম। হয়, মোটামুটি এইটো আমাৰ 4-5 লাখ টকা হৈ যাব পাৰে এইটো কমেও। उदालगुरि नगरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगिरेगां दख'ना गलायाव लफाय, FNF, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिफान, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउज, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।